गिबियावनो भिडिअ नायगिरि रायजो राजा बयखौबो आरोबाव फिन खेब बरायना लाग्रोबाय। आं एसे सिगाङाव मोनसे भिडिअ आपल'ड होदोंमोन। बेनो जाहैबाय फैसालि ब्रह्म। बिथाङा सोरबा हौवा मानसि सासेजों खारना दं, बेनि डिटेल्सखौ दा मोनबाय। लोगोफोर, बेखौनो आं बुंनानै होनो सानदों। बिथाङा पबित्र बसुमतारी होननाय सासे हौवाजों गवायाव खारना दंहैयो होनदों। बिथाङा सिकिउरिटि मावो आरो मा जायगायाव दं बेखौबो डिटेल्सखौ मोजां मिन्थिबाय। बार्लिं होननाय मोनसे गवानिनो सिङाव थानाय जायगा दं होनना बुंदों। बेखौ जोंहा जन कार्जि आदैया कल रेकर्डिंआव क्लियार खालामना होदों, जाहाथे बिथांमोना गवा बायदियाव थानानै आमेरिकानि US होननाय जायगायाव दं होनना बुंदों। जाहाथे बे नङा, पाब्लिकफोरखौ ओरैबायदि थगायदों, माने थगायनानै माने उल्लु खालामना दोनदों बिसोरो। दायो मावोबाथ' सानसेबाबो हमजाखागोन। जाहाथे आजिखालिथ' मानो होनोबा जुगानो बेलेग जाबायना, बेनि थाखायनो जेरावखि थाखुमाया मानो हमनो गोसोबा हमनो हाखायो। बेनि थाखायनो बिथांमोना गावसोरनो सारेन्डार जानांगौ आंनि बायदिबा। भिडिअखौ नायना लाग्रोनोसै। ओमफ्राय बियो जाहैबाय बे गभर्नमेन्ट कर्ट बाद बानायनायावबो बिदि नांगौ जायो थारमाने, आरो जोंनि आसामनिनो प्रुफ नांगौ जायोना। आच्छा। ओमफ्राय बे प्रुफआव बिखौ गामिनि डिटेल्सखौ मोनजोबो आरो नागिरनानै। थारमाने होमबाथ' बे दुनियाखौ जाम्बासो बानायगासिनो बिसोरो। US थांदों होननानै थगायदों। US गैया इयो गवानिसो। गवासो सिकिउरिटि मावखाग्रा। इयो दा माबायाव मावो, रेस्टुरेन्टआव खामानि मावो बियो मानसिया। आच्छा। ओरैनो लोगो मोनखांखाबाय आरो ना नोंसोरो? आगोल लोगो मोननाय माने आंनि लोगो बङाइगावनि सोमखोर होननाया हरदों आङो। थारमाने बिसोरलाय आंजों थादोंमोन 2013आवनो सिकिउरिटि मावजाबनाय होननानै। बेनिफ्राय आरो सोमदोनाबो हरबाय। बिबो आंजोंनो दंफायोमोन, बिराद आंजोंनो आगोल लोगो मोनखानाय खामानि मावनायाव होननानै खिथाबाय। बेनिफ्राय आरो दा बियो दा उमुक थुमुक जागासिनो दं होनना बुंबाय। पाहारलिम दङ बिसोरो, पाहारलिमखै दङ। आच्छा। पामुलिम होननायखै दंसो थारमाने। बिसोरनि पुलिस थानाया माबा गोलैदो, कुलुवा गोलैयो। कुलुवा गोलैयोना? दा बिसोर जेराव दङ? इसोर जेखै दङ कुलुवा 20 गोलैयो आरो बिसोरनि पुलिस थानाया। आच्छा। बे खेनसेखै दंजोबो आरो बिसोरो दा। गैया, थगायदोसो बिसोरो। एख' US गैया। थारमाने मानसिया मा बेखौ थारमाने होमबालाय हिनजावखौ थारमाने ओरैनो स्केम खालामनानै फासायनायसो ना गावसोर माबायदि जानाय बायदि मोनदों नों जेनेबा? आंनि अनुमानाव बै सेंग्राया बेखौ फास्थायदोंसोलै। बेनो जागोन आंनिबा। फास्थायदो थारमाने बिनि गोसोखौ जेसे हागौ थारमाने बोनानै खिलायनाय इन्जय खालामनोसो लुगैनाय खालामना लानाय जे। बिदिसो। एख' गैया बियो सेंग्राया, इयो खामानि मावग्रासो इयो। थारमाने नों हिनजावाबोथ' बुजिनांगौमोन ना, सासे मोजां न'खरनि मानसि बियो, एफा मोजां। आरो बेबो एफा बेबायदि मानसिनि माबायाव गोजावलाबायनाय मानाय बिदिथ' जानो नाङामोन ना बियो। बिदिनोथ' दा बेखौबो बिदि खालामबाय आरो दा गोसोखौ फाग्लि खालामनाय रखम जादों बेखौबो। मानसिया थारमाने ओरैबायदि जाबावदों जाहैदों, थारमाने बिमाया सुइजारलेण्डनि, बिफाया एख' नङा। इयो सुइजारलेण्ड गैया। इयो नै बे एड्रेसाव ना, बिनि डिटेल्स गामिखौबो मोनजोबो। आं जेराव आइडि हरदों ना, बे आइडियाव बिनि गामिनि न'खरखौबो सब मोनजोबो। इनि नामा प्रबित बसुमतारी ना? पबित्र बसुमतारी। बिनि गामिनि सब नागिरना मोनजोबो बेयावनो। एख' गैया, इयो गवासो थायो। आसरित मानसिलै। एख' गैया, इयो 2013 फैनायनि। ओरैनोथ' रिपर्टआ फैखादों जोंनियाव गवायाव दं होननानै। बे आरो जायखिया आं खिथानाय जाबाय आरो दा पामुलिम एरियाखै दं बिसोरो। पामुलि ना? पामुलिम एरिया, कुलुवा 20 थाना बिसोरना पुलिसआ गोलैयो कुलुवा। सानबेसे जाम्बा बानायनोब्रा मानसिफोरखौलाय? सानबेसे जाम्बा बानायनो? आंबो दुखु नांदो। इदि जाथि न'खर मालायनिखौ सेफायनाया बया नाङोना जायोबाबो। बेनो जादों खोथाया। जायबाबो एसेबाबो दुखु नाङो। निजिनि जाथियानो बेसे दायजों मिजों थांना मा जागासिनो दङ। आरो बिदिनो मैया थारमाने गाव आंजों रायज्लायदोंमोन नालाय फैसालिया। ओमफ्राय बेवहाय गावबोथ' बुंहरबाय आं ओरैबायदि माबादों होननानै। ओमफ्राय आंबो साना हसियानो माखासे बुस्थुखौ एनालाइस खालामा हसिया आं मोनसे भिडिअ होदोंमोन ना मैया। भिडिअ नुदों आङो। भिडिअ होदोंमोन आङो। थारमाने आं उनावहाय सानफिनबाय, आं बुस्थुआथ' माने अनेक बुस्थुखौ आं सानदों आरो गोथौयै। ओमफ्राय बिदिथ' जाथावनो हानाय नङा। जुदि सुइजारलेण्डनि मानसिमारबा, US नि मानसिमारबा, ओंखायनो आं दा मोनसे भिडिअ बानायबावदों। आं बेनाव स्टेटमेन्टखौ बिदों आङो।
गैया नोंसोरो एख' सुइजारलेण्ड गैया बिसोर बेंगालरबो थाङाखै डाइरेक्ट कर्नाटकआव हरसे थाफैदों कर्नाटकआव हरसे थाफैनायखौ मिथिदों आङो नेटआव नायदोंमोन ना नेटआव नायनायाव कर्नाटकआव माबा नांदोंमोन रेंक नांदोंमोन ओमफ्राय उनाव गवा बर्डाराव अखानायै फुङाव मोनफैदों बिसोरो गवायाव आतसा गवायाव मोनफैनानै बिसोरो ओमफ्राय सुइस अफ आं खालामबावदोंमोन मबाइल गैयिनावबो फन खालामदोंमोन आङो आतसा बेनिफ्राय बेयाव खालामनायाव गैया सुइस अफ आंखौ हमानो दानिया बेखौनोथ' फनखौनो मानसिया हाबा जाखानायसै आरो ना आरो हाबा जाखानायसोलै आतसा फास्थायदोसो बेखौ इनि गोसोखौ फुस्लायनानै फास्थायनानैसो लानाय रखम जादों माबा मोनसे खालामनासो लाबनायलै इखो जि फसायदोसो नङाबा इदिबो गोसो गलिनाय नङाना इबो नंगौ दा बिसोर सानैजोंनो न'आव थांनानै फटक बियो न'आव थांदोंबो फटक लाना फैलायनानै न'आव थांनानै नायामोन एटासआव खारबोदो बिसोरो आं होनदोंमोन एटासआव हरनायावनो लोगो लोगो हमनो हायोमोन बेखौ स्टेसनाव होननानै बुंदोंमोन आं न'खरनि मानसिफोरखौ सिबाखौ फन खालामदोंमोन आं बेखौलाय लोगो लोगोनो हमनो हायोमोन बेयाव मानो इमान गोदाव सोराव दोननांगौ बिसोरखौलाय होननानै जायखिया जेबो नङा डिटेल्सआथ' लासै लासै फैगासिनोखा बेखौ आरो दुनियाखौलाय सानबेसे जाम्बा बानायनो बिसोरलाय जेबो नङा दे बिसोर सानैखौ गवायावनो दङ गवानिफ्राय गरम खाराखै जागोन दे जायखिया आं नोंजों कन्टेक्टआव थाबाय थागोन दे दे जागोन दे आंथ' मिथिखादानो हमबाथो मोनखागोनानो जों होननानै जोंथ' खारबोखायाना जोंथ' आरो थाखानाय आउटआव होननानै नंगौ जों आरो नायबायसो दं होननानै फैबाय थादो जोङो ओरैनो जेराव दं दे गवायावनो दं नोंसोरो गवायावनो दं आङो आतसा दे जागोन दे फंबाय होमबा दे कन्टेक्टआव थाबाय थागोन दे आंजों दे जागोन दे भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय लोगोफोर जुदि आरोबाव माबाफोर आपडेट मोनोबा आरो आं लानानै फैबावगोन लोगोफोर जाहाथे नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों